बाइकजों हायाबुसा लाना फैदों हायाबुसा फुरा जोङो दुगैफानोबा दा नायलांबाय था दुगैनायखौ नायलांबाय थाबानो जाबाय गारि बायनो फैसा गैलालै गाइसमोन एसे सोना हरदो वाव गावनाय नाम्बार फिसायाव नाम्बार फिसायाव लै लोगोपुरियाव थांनाय जायासै लोगोफोर जोङो दायो जोङो सफाइ खर'थिंसो थांनोसै मानो होनोबा बेयाव दुगैग्रा ओरैबायदि वाटार मा होनो बेखौ मिथिबाय फुल वाटार बेयाव थांसिगोन आरो जों दायो नायलांबाय था जों माबायदि जायगायाव थांगोन आरोना नै फैयै जों माबानिफ्राय सफाइ दै मोनफैबायानो बेयो माने फिसा दै बोहैनाय बेयाव सफाइ दैया बाइक सालायना थांनांगौ जों दायो मा खालामनाय थायो सानैजों जारलासोलै मा खालामबाय थादों थाबायगासिनो दैमा सारा गावनाय ओइ ना मोनगौमोन नामाब्रा फंबाय बे हाग्रायावलाय मानो हाबलाबायदों ओइ मुफुर थायो मुफुर थायो मा होनो बाला बोरमाखौनो मासे थिखोना लाना फैनांगौलै बोरमाखौनो मासे थिखोना लाना फैनांगौ औ बे जों दालाय खनसे लांनानै फिसिनाया आइसिनिया गाजानि जाखानिया बेखौ होनांगोन बैयाव बोरमा थायो बोरमा गन्द्रा दं आयौ नै मा जाखो फाग्लासो नै जारला होबाय नै गाबानो हाबो दायो मोनफैबाय जायगायाव बोरमा फारामाव दं अमा दं बेयाव गामि बरिया जागोन थास'आबो बिराद बुरजा जादों माथो ना इनि थास'आ इनि आरो ओरैबो बिराद गोलाव दंना प्लेना लाबोयो बाइकखौ नै आइया फाग्लाया ओंखाम संग्रासो लाबोगोन नामाखैलाय ओइ जिखुना माबासो जोंखौ लोगो मोनखादों माथो इलाय अ खावलायावनो दंमोन बियो सनजिबानो इयावनो दङ अनसुला दंहैयोब्रा बेखौथ' बेखौना सिनायखादों अमा दङ बोरमा हांसो दोङो मा जानो गासिबो दंजोबो माथो जोंसो सिगां मोनफैबाय
थाबायना फैनोनो नोंसोर खोन्थादों थाबायना फैनांबाय उफाय गैया आया बे राजाखौल'सो नुहुरदों आं दहाय दखानाव नोंखौ नुहुराखैना आङो बाइकखौ नाहरफिननाय जाबाय आङो जाहांगासिनो दं अमा फारामा फंबायना इयाव मानै माबा दंबावो आरो नैबे गन्द्रा मोनसेनिया देरबायमोन नै एसे फानजोब्बाय फानखांनानै माने गोदान लाबोनायसो आरोना इयो गिदिर गिदिरखौ फानखांबाय ओमफ्राय नैयाव बोरमा दङ बोरमा ओइ बोरमा फिसाफ्रा हाबना दङ नै माखासेबा बिमा बिमाया ओइथिं गांसो जानो बेरायनो थांदोंनो दिनै हले फंबाया मा जाहरो जोंनो ओइ फंबाया मा जाहरो दा आलासि जानो फैदोंमोन जोङो फंबायनाव जिबौ खन'नाया बहा होनदों फंबाय ओ फंबाय जिबौ खन'नाया बहा होनदों माइखोना माखो आथियालाय बहा अरथारदों होनदों जिबौखौ अरथारदों ना बोरमाखौ अरथारदों ओइ बोरमाया जोंना हेडलारा लिडारा देखायनोसै आं नोंसोरनो लिडारखौ नायनोबा सौगोन ना ब्रा लिडारालाय थांलाय लिडारा हायनो हाया देलाय आयु हाया माथो नोंना बे मा खारखावदोसो नङाबा होसिनाखागोन हायाना नि हारिं बाबाय मोजां खेला आखायाव अरजागोन एसे हामबोबायसो बिबुराना माने इसां हामदोंना माने गांसो मोजां मालिकनि जि आराम थादों सेल्फि लाना बिया दे सेल्फि दे जोंबो फैब्रा गोजाननिफ्राय दे मोजांसिन बा हिर'फ्रा मालाय बा गावसोरल' थांलायलायगौलै ओइ थाबबाय जोंना राजाया दायो जायगा दाबसेयाव थांसिगोनलाय बे फंबाया लांगासिनो दं जोंखौ बिराद मैदेर फैयो जाहैदों इयाव गागोम फैयो होनदों नामा ओइ खेला सानदोंमोन आं नङानो फख्रि नायनो थांदों दा फख्रि माथामसो हमना जालांसै गिदिर होनानै बास गिजि जानायखौ
जालों उन्दुनो था जालों उन्दुनो था लंपेन्ट नांगौ गस्ला नांगौ नामा दमानो बेलेग थांना होनदों नामा लोगोफोरजों दायो मोनफैबाय दायो जोङो दुगैसिगोन जालांबाय था दायो जों वाटारफलाव दुगैनोसै सोपाइ खर'आव दं बियो नोंथांमोनहा दुगैनोबा लोगोफोरा दुगैनोबा दुगैनो फैनो हागोन आरोना फंबाय दं जोंहा बे फंबाया लाना फैदों शान्ति का दैया माने गुबुनबा लोगोफोर बिराद थाजिम मोनगोन देहाफ्रा बरिया जायगा बे खिन्थु
बोरै जादोंमोन सार नों फैबाय ना फैबाय सार र जाबाय ना स्लिपलि đây nè người đó là đi Jabai namu aram mate jabai naik mani lebu nuakai jabai Edile Oke besang jadi masalah jeli kalau mau ni kan. Makasih orang ini. Mandas aku mah. Ada hasil. Ya, nih sini aku pun dia mana? Bunga manda ya. Karena